Welcome back to my YouTube channel. Dini आङो दिंखिया खायनो नागिरदों नोंथांमोना नायलांनो फैदो। बेखौबो खेबदो। मोननोसा फै। मोजां मोजांथार। बेखौ जाया। खोमा जोयोना? Nanti kalau bangsa. दिंखियानो गैला माथो बेयाव बांद्राय दिंखिया गैला ओंखायनो बिफैनाबाय खाहैनोसै। नोंथांमोननो जोंनि गामिनि ब्रह्म मन्दिरखौ देखायनोसै दैना। बेनो जोंहानि ब्रह्म मन्दिर। बेनो जोंहानि खामारपारा गामिनि बिभेङा। बेवहाय जि जायो। Ini बेयावहाय गाग्रोगोन। दे सोरनि न' बियो? जिरायदो सोरनो नांला। गिसि udah panas kembali. Ji गरम मोनबाय। आलु होदेरनानै जि गोथाव संसै। नों आलु होबा गोथाव मोनो ना मोना? नोंसिना जालाङो नामा? जालाङो? जालां दे। रायजानो गियो? मानो रायजानो? रायाबा थादो।
आराम से उनकी बिदि सान्दुं फैखो ओरै बिलाइखौ नों रोङा ना सायनो नै ओरै बोस्रोनांगौ आरो नै जाबाय जाबाय सोरबा बिलाइखौ जायोलै बिलाइखौ माबाफ्रा बांसिन जायो हारसाफ्रा बिलाइ सिलाइ सब होजोबो एसेल' बोनानै माबायो ओरैल' माबानानै जोंना होयो जोंना मामिया थाब मेसिन बायदि सायजानोसै र' सरि जाफासो गोथाव ट्रि जोंहा सायखांबाय न'आव थांनोसै थुदो र' तेतलो